कांचनपुर आमसायो थांनाय सालनि सिमि जोंजाल आजाय दंमोनो दाक्ति का सुवे आमसायो गोसां नारकनानि ते गुबुन सानमुं रकनो सानै Young Bru Association Motha सांकरं सालो मुंगथाम सानमुंनो तयै नर्थ हांकन 10टा आदि ब्लकनि आनंद पिएसओ CM बिप्लब कुमार देवनो memorandum रिलाइखा कांचनपुर सब डिविजन बिसिंगो IDP रकनो परमानेंट सेटलमेंट दाति खलाय रनानि कांचनपुरनि SDM कांचनपुर आमसायो गोसां नारकना बागै 144 CRPC रमानो मानियावै बाइक मालखुं बाय रेली खलायनै रकनो एरेस्ट खलायदानि नांनाय तै ADC बिलेसो खबजाक बेबाक थायोनो रेशन शप खलाय रनानि बागैबो CM नि thani sanmwng नारक लाइखा Young Bru Association Motha गवर्नमेंट जदि से बनो दाय फुड के स्मूथली रिसेटलमेंट कंप्लीट जदि खेमाय आं हांके त्रे बुदिन मा कांचनपुर त्रे प्रॉब्लम फाइने आखमी जों जेसो किम बसारोया IDP नो फरोनो जों वेलकम खियो रोनो ब्रो नमा तुनाय गवर्नमेंट नो जों सानचुओ YBA निउये दायदि दये बरो रिसेटलमेंट कंप्लीट खेनि तो बसना सानचु खाचा मुंखा एन मुके संतोष सियां मा पदो तो आं Young Bru Association नि प्रेसिडेंट